ओइ आगोरिंखां नों मा सानबाय थादों बिदि फंबाय मनेखौहाय गालांनो नों मा सानदों नोंना जानाय लोंनायानो सुख जायो ना जाया ना माबा मोनसे भुल मोनदों नोङो सना फिसा सानैखौ नों बोरै गारनानै थांनो आङो कलेजाव फरायबाय बाबुआ आयु फंबायखौ नों बोरै गारलांनो हागोन बिमां नों मालाबाबो गाज्रि खोथा बुङामोन फैफिनदो सना लोखि नानियाबो बिदिनो दङ मिसनाव दोनलांनांगौ मानांगौ नों ओंखाम ओंख्रि संनाय मा संनाय इसिबां अनलायनाय न'खरा मा जाखो बे बिहामजो फिसाया आंनि फिसौफ्रा जि सना बायदि न'खरमोन सना बायदि जोंनि बिजादै फिसामोन मा खालामलांखो बे माखौ नुनानै मा थांखो बे मा नुहुरखो बे माखौ मोजां मोनखो मानो थांखो आंनि बिजादै फिसाफ्राथ' गिलु बालु सना बाना न'खर गिलु बालु अनलायो गिलु बालु मोजांमोन मा नुहुरखो बे मा बेखौ मा नुहुरना मा थांखो बे मा नेवसिलांखो होमबा मा अननाया बेनियाव नेवसिनायसो नामा होमबा बेना बे हिनजावना बे मानसिया ओमफ्राय मानो बिदि जाखो रायनांगोन ना बेखौ मानो खालामनांगौ फैफिननांगोन बे फिसौखौ अननांगोन फिसाइखौ अननांगोन मानो अना बे मानो अननो रोङा बियो अननांगोन जेब्लायबो अननांगोन आंनि बिहामजो ओमफ्राय थारमाने 17 तारिख मोनायाव माने आदायाथ' बेबसा मावो नालाय फुङाव ओंखारलाङो जानाय टाइमाव फैयो बेनिफ्राय जाखां लोंखां फिन थांफिनो खामानियाव ओमफ्राय मोनायाव फैलायनानै बिदिनो सानैजों उन्दुबाय मोनानि समाव दा फिसाया उन्दुलांनाय समाव सिखारनानै खयथायाव थांखो जों एक्जाक्ट टाइमखौ मिथिला दा आं बेखौल' खावलायनो लुबैयो बिबाजै हिसाबै जाहाथे गथ' सानैनि मोखांखौ नायनानै गथ' सानैखौ गोसोखांनानै जाहाथे फैफिनो आरो ओरैनो सासेया माबा आरोखि 12 फरायगासिनो कलेजाव ओमफ्राय दासो दिनै 10 दिन जाबाय दा खबरथ' आं ओरैनो जेबो मोनाखै खबर गैया जेबो दासिमबो जिखुनु जेरावखि थाया मानो फैफिनथों आरोखि नांफिनगौ आंनो ओरैनो प्रसासन बे थानाफ्राव इनफर्म होदों ना थानायावबो काजोलगाव थानायाव होदों एफआइआर होदों काजोलगाव थानायाव नोंनि हिनजावनि नामा मा बुंबाय आंनि हिनजावनि नामा माबा रिंखां ब्रह्म नोंनालाय दिनेश ब्रह्म गामिया गम्बिराखाता थाना काजोलगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार दा न'खराव मा रोखोम न'खराथ' दा उदाया आगोलाव मोजांमोन दा बे थांनायनिफ्राय उदाया संनाय खावनाय थिग गैया जानाय लोंनाय थिग गैया जेरैबो उसुबिदा ओरै थांबा ओरै थायो ओरै थांबा ओरै थायो बिदि उसुबिदा जायो आरोखि दा ओंखायनो दा आङो नांगौफिनगौ आरोखि आंनि हिनजावखौ जेरावखि थाया मानो ओंखारना फैफिनदों आरोखि दा गथ'फोरा नोंनि जे मोनदांनायाव मा रोखोम थासारियाव दं ओरैनोथ' आंनि मोनदांनायाव गथ'फ्रा सानफ्रामबो गाबनाय हर गेजेरावबो गाबो सिरिमबानो नानियाबो दाखालि गाबदों आरो बाबुआबो दाखालि गाबदों आरोखि आरो मैयाबो गाबदों सानफ्रामबो होनजायो दैलि गाबो एखमबा सानाव एखमबा फुङाव एखमबा हराव बिदिनो गोसोखांबानो गाबो आरोखि ओरैनो गावसोरनि बिमा बिफानि न'खराव खबर लादोंना लाथाराखै ओरैनो गासिबो बिमा बिफानि न'आवबो खबर लाजोब्बाय जेरावबो गैया आरोखि जाथि बंस' जा दं बाय बाहागि खबर लाजोब्बाय गैया बबाव दंहैयो मोनथिया आरोखि